दा बेबादिखौ माने जोंनि गिदिर गोलावफ्रा बेबादिखौ एसे साननानै गावनि जाथिनि हा दिनै जार फलते जोंनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानो बिदि दङ मानो बिदि जाखो होमब्ला बे सरकार थानानै सरकार थायोब्ला साबसिन दा जों बेखौ खावलायगोन दा बिथांमोना बे जिनिसखौ जोंनो माने गाव गावनि हाखौ माने बेखौ होफिननांगौ होनांगौ आफामोनहा बिनि नामखौ लाबाय आफामोनाबो थैबाय दा बे आफामोननि नामखौ माबानानै जोङो दिनै माबानानै लाबाय दा बेवहाय जोंनि हाया आंनि निजे हायानो बेवहाय 11 बिगा दङ बिनिफ्राय बैसोरो माबा खालामना लादों हाखौ माबानानै बिसोरो बिलाल आलि होननाय सासे दङ बिसोरो माने अकुपाइड बिसोर माबा खालामना लानानै दा बे हाखौनो बे फुख्रि जावबावदों बिसोरो जि हक बे फुख्रिखौ जावबावदों बिसोरो मानो जावखो बे खोथाखौ बुंदोंमोन जोङो बे केस जानाय बे हा बियो मानि थाखाय बेबादि खालामखो होननानै जों बेखौ माबानाय जादोंमोन आरोखि खिन्थु दिनैसिम दिनै जोंहा बै आवगायनि गभर्नमेन्टआबो बिदिनो जोंखौ माबायाखिसै आरो नै दानि नैबे गभर्नमेन्टआबो जोंनि माबाखौ जोङो फैबाय अफिसाव कत'खिनि जोङो फैनानै बे खोथाखौ जों बुंफैबाय जे सारा बे जिनिसा दिनैल' नङा जों आवगायनिफ्राय माबानाय आरो जोंना गासिबो जोङो लेखा फरा गासिबो दंजोबो जोंनियाव दासिमबो बे 24सिमा जोङो माबाखौ होगासिनो दङ खाजोना रसिद खाजोना होगासिनो दङ होमब्ला सोरनि हा बिलाय जोंनिनो हा मानो होआखै जों मोनफिननांगौ बेखौ होननानै जोङो बाव फैना बुंफैबाय खिन्थु जोंनि खोथाखौ बिसोरो माने खुनु माबा खालामा आरो होमब्ला मानो होमब्ला दिनै बेबादि जोंनि मानि थाखाय बिथांमोनहा मानो CM जाखो मानो EM जाखो मानो जोंनि जिनिसखौ जोंनि गावनि बर'नि माबाखौ जुदि सल्भ खालामना लायाब्ला सल्भ खालामना होआब्ला होमब्ला मा जानांगौ नोंथांमोननि गामिनि मुङा नैबे मुजाबारि चिरां चिरांनि माबायावनो जादों मुजाबारि आरो दा बर्थमान आं दङ सथ' सामथाइबारि बेवहाय दङ आङो बे चिरां गोलैयो दा गोदाव सोराव जोङो आंल' नङा दिनै बे रायजो राजाफ्रा बहुद जायगा दाब मानसिनिफ्राय बेबादिनो खालामबाय सोरबा एखेबारे गरिबथार सोरबा एखेबारे ओरैबादि सानसे जुदि माने माबा मोनसे खालामाब्ला गथ' गथायनो मोनजानाय जाहोनो हाया ओरैबादि दङ गरिब अब्ला दिनै जोङो मानो जोंनि माबाखौ जोंनि सरखौ मानो खालामना होआखै जोंहाबा बिराद दुखु दङ दिनैल' नङा दिनै गुबुन बोसोरनिफ्राय जोङो 13-14निफ्राय जोङो नांगासिनो दङ दासिमबो बेसे बोसोर जाखो होमब्ला मानो खालामाखै बिथांमोना खालामना होनांगौमोन माब्रैहाय अकुपाइ खालामनो खाबु मोना बिथांमोनहा नोंथांमोननि हाखौ अकुपाइ खालामनो बिसोर खालामनाय जादों जों बेखौ मिथिला बै आबै आबौमोननि खोथा जाहैबाय जोङो बिसोरो अकुपाइ माने ओरैबादि सोरबाबा ओरैनो हा मावनो होनना फैदोंमोन नामा बेखौ जोंबो मिथिला बै समनि खोथा दा बिनिफ्राय दा जों नायबाय जोङो माबायाव SDC अफिसाव नायबाय जोङो जोंनि बर'नि हाजोब गाव गावनि हाजोब दा बिनिफ्राय जोङो बे जिनिसखौनो जोङो दा माबादि खालामनानै लानाया जोङो गासिबो जोंनि माबायाव लेखाफोरा गासिबो दंजोबो मुजाबारि गामि हिसाबै बेसे बिगासो हाया अकुपाइ बै मुजाबारि हिसाबैथ' हाया बहुत दंथारो 1200 बिगानि आबबावसो थानो हागौ ओरैबादि अबा माने माबा जालांबाय अबा माने गाव गावनि हा एखेबारे माबा दंजोबो दा बेफोरबादिखौ जोंनि गभर्नमेन्टआ मानो नायनानै थागोन जोङो अथ' बुङो जोंनि खोथाखौ माने जोङो गामिनि नालाय जोंनि गामिनि खोथा खुनु माने माबा गैया जाहैबाय आरोखि दाम गैया दा बेबादिखौ माने जोंनि गिदिर गोलावफ्रा बेबादिखौ एसे साननानै गावनि जाथिनि हा दिनै जार फलते जोंनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानो दिनै मालायनिसो गथायनो नागिरदों हाखौ मानो गथायनो नागिरखो बेथ' जाना थाङाखै गावनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानसिखौसो बुथुमनानै दङ बिदि दङ मानो बिदि जाखो होमब्ला बे सरकार थानानै सरकार थायोब्ला साबसिन मा खालामदों बिथांमोनालाय बिथांमोनथ' बिदिबादि माने खालामनाङामोन बेबादि मानो नाङामोन आथिखाल सरकारखौ मा खालामदों औ दा जों बेखौ खावलायगोन दा बिथांमोना बे जिनिसखौ जोंनो माने गाव गावनि हाखौ माने बेखौ होफिननांगौ होनांगौ आरो जोंबो मोननांगौ गरिब दुखिया जाहाथे बे गाव गावनि हा
जाय बिगासे दङ बेखौ मोननांगौ होफिननांगौ दा आं बेखौनो बुंनाय जायो बाकी खैटा खास হৈ আমি মাত্ৰ 7 বিঘামান এতিয়া মোৰ হাতত আছে এইটো মই খাজনা দি আছোঁ আজি প্ৰায় 95ৰ পৰা আগৰ পৰাই যিমান আছিল সেইটো আমি দি আছোঁ এইখিনি এতিয়া দখল আছে মোৰ বিঘাত যিমান 35 বিঘা আছে এওঁলোকে দখল কৰি আছে এতিয়া কি বিচাৰিব এইটো এইটো কি বিচাৰিব এইটো ইভিকশ্যন কৰি উদ্ধাৰ কৰিব লাগে মাটিটো উদ্ধাৰ কৰিব লাগে আৰু আমাৰ সমজাই দিব লাগে আমি সেইটোৱে মহাদেৱৰ ওচৰত বিচাৰোঁ আৰু BPC ছাৰবিলাকে যিমান আছে যাতে আমাৰ নিজস্ব আজিলৈ আমি খাজনা দি আছে সেইটো মানে চৰকাৰে যদি খাজনা দিছে আমাকতো মাটিটো দিব লাগিব জাগাটো ক'ত এইটো লগ ক'ব নেকি কি জেগা কি গাঁও গাঁও মানে এটাই জাগা মুজাবাৰী গাঁও আমি মানে বিভিন্ন জায়গাত আছে এতিয়া তাৰ পৰা আমি উঠি যাই মানে ঠাই আছে গৰীব মানুহ সেইটোৱে আমি মানে কষ্ট কৰি গোটেই দুখীয়া লোক কোনোবা জংঘলত আছে কোনোবা নদীৰ কাষত আছে কোনোবা এনেই গাঁৱত আছে মানে আমি নিৰুপায় সেইটো চাই মানে যাতে চৰকাৰে BPC চৰকাৰে সেইটো আমাক সমজাই দিলে মানে আমি বহুত ধন্যবাদ প্ৰমোদ বাবুক আমি ধন্যবাদ